सा-सानजा भारतनि धोनिसिन इउटुबार गवालपारानि बे लाइमोन सेंग्रानि मुङा मुस्ताफिजुर रहमान। बैसोआ 25 बोसोरल'। मुस्ताफिजुरनि बिफाया सासे सादारन दंफां मिस्ट्रि। 2 बोसोरनि सिगां गंसे मबाइल बायनो रां गैयामोन, नाथाय दिनैनि कालाराव दानफ्रोमबो 50 लाखनिफ्राय 60 लाखसिम रां खामायनो हायो। बियो 2 बोसोर सिगां इउटुबाव भिडिअ आपल'ड खालामनो जागायदोंमोन। दा बियो सा-सानजा भारतनि बयनिख्रुइबो धोनिसिन इउटुबार। दा बिथाङा दं 9 गं VIP गारि, गंसे मार्सिडीज गारि, जाय बाजारनि बेसेना 81 लाख रां। बियो गंसे शपिं मलनि बिगोमा। गावनि धोनजों गावनि थाखाय सिकिउरिटि लाखिदों आरो दासान्दि बियो ससियेल मिडियायाव सावरायजानाय सासे सुबुं। जोंनि बर' इउटुबार जोहोलाव सिख्लाफ्राबो बे खाबुखौ लायोब्ला जोबोद गाहाम जागौ। गोजौआव मख'जानाय बिथांजों समान हायाब्लाबो बिथांनि उन संलांनो हायोब्ला गावनिबो मोजां आरो हारि आरो हादरनि मोजां हाबा मावनाय जागोन बादि आं सानो। गावजों गाव हारिनि राजखान्थिनि गुबुंले हाब्रुआव गेलेबाय थास्लायस्लाय हारिनि सादारननिफ्राय लानानै गेदेमा दैदेनगिरिफोरखौ गाज्रि मुं सुयै सोंखारिलायबाय थायालासे बै बिथां बादि गोजौ फारसे आगान सुरलांनो हायोब्ला बेसेबा बाख्नायथाव, लोगोसे हारिनि गेजेराव बेसेबांबा देरगाथाव जागोन। बिनि थाखाय जोंनो माखासे गियान आरो सोदांनायनि गोनांथि दं। मानोना सासे मोजां इउटुबार जानो थाखाय सासे मानसिया गोजौ सोलोंथाइनिबो गोनांथि आरो गोजौ सोलोंथाइ नङाब्लाबो मोजां गुननि जोबोरै गोनांथि दं। बेनिखायनो बायदि रावजों बायदि मोजां कन्टेन्ट लाबोनो हायो। मालाबा असमियाजों, मालाबा हिन्दीजों, मालाबा इंराजिजों, बेफोरबादि माल्टि लेंगुवेजआव कन्टेन्ट होनो हायोब्ला बांसिन थाबैनो ग्र' आप जायो। बेनिखायनो जोंनि माखासे बर' इउटुबारफ्रा गाव गावनो नाजानायनि जोहै मालाबा असमिया, मालाबा इंराजि आरो हिन्दीयाव गाव गावनि कन्टेन्टफोरखौ होलांनो लायोब्ला गासै सुबुं माहारियानो बेफोरखौ नायगोन आरो बुजिगोन आरो थाबैनो बर' इउटुबारफ्राबो बे मुस्ताफिजुर बादि मोनसे गोजौ केरियार लाहैनो हागोन होननानै आं सानो। आरो जोंनि गेजेराव दा माखासे इउटुबारआ गावजों गाव बायदिसिना मुं सुलायनाय आरो गावनि इउटुबाव गोबां भिउ मोननो थाखाय नंखाय खोथाखौ लानानै गावजों गाव एरसन सोंखारिलायनाय खालामबाय थायो। बियो नाथाय जोंनि हारि जौगानायनि नेरसोन नङा। नोंथाङा भिउ मोननानै मा जानो? नोंथांनि आखल आखुखौ समाजाव बा समाजनो गाज्रि दिन्थिनानै नोंथाङा भिउ मोनोब्लाबो नोंथांनि केरियारा बेफोरबादिजों अराय जौगासार जानो हाया। दा बेफोरबायदि आखुखौ जोंनि बर' इउटुबारआ गारनानै बायदि बिथांनि बादि कन्टेन्ट लाबोनानै गोजौ जांख्लायाव गाखोनो नाजायोब्लासो जोङो साबसिन जागोन होननानै आं सानो। एसेनोसै, गोजोन्थों।